मा जाखो? जेबो जायाखै। न' हालदैनि गाइखेर लाबोदों आङो। लोंना हो, मोजां मोननो हागौ। नांलायालै आंनो। सोरां मावजि बुन्दा। जेबो गरबर होनना लाबोआखै आङो, थिगैनो दङ। ए, नंगौ नामा? नङा माथोसै। बेखौखि लोंनो हागोन नालै आं। मा हाया बेलाय, खनसेनो लोंबानो जोबनायानो। नोंहासो थाब हामगोन दा। आंलाय माथो जादोंब्रा, थिगैनो दं। आरो नैखौबो जाना नाय। सोरबा बानायना गालांदों नोंनो। मा बेलाय? एमिया नोंनो ब्रेड पक'रा गालांदों बानायनानै। जाना ला बेखौबो। नों जादोलै, आं जाथ'लादां। आं जागौमोन, नाथायबा आंना उदैयासो जायगा गैला। मा? जाखांबावबायानो मालाबानो। ओं, जानाय होनबाथाय आंजों जाखाथारा। मार गोथाव मोनखायो आङो मेथाइ होनबाथाय। बेखौ नों जायाबाबो अरजालान दे बिदिबालाय। दायो बेलासियाव आंनो जानोसै साहाजों। जाबानो जाबाय आरो। आदौ आरि, मालाय दिनैहाय बिबाजै बानायनायखौ जागोलायाखै। गोसोआ आंनि नङा, मा नांजादों? नांजायाखै आरो, माथो नांजानांगौ आंहालाय। दे होमबा नोंहा बेयावनो थाथ' दे। आरो गाइखेरफोरा लोंजोबखा फुरानो। दे, जोंहा सोरां मावजि बुन्दा मोद्ला। मोद्लासो होनबावदों नों आंखौ? ओं, माथो जाखो? मोद्लि। आंनि नायगिरि लोगोफोर, दिनै भिडिअखौ एसे गुसुं लाबोनाय जाबाय। मानो होनोबा आं एसे लोमजानानै दङ नालाय। अब्लाबो दसे समबाबो नुजाफैबाय जोङो नोंथांमोननि सेराव। गाज्रि दा मोनसे ने? सोरां, जोंखौ बेसेबां अनो जोंना सनामोना। नंगौथ' आरोलै। ओं, नोंथांमोनाबो जोंखौ ओरैबायदि अनो नालाय, बेनिखायनो जोंबो दसेब्लाबो आरोना नोंथांमोननि सेराव नुजाफैनो गोसो जाथारो ना सोरां? नंगौथ' आरोलै। नुबाय सोरां, नोंनि थाखाय आंहा लोमजागुलायखाबाय। दानिथ' नङा, बे दाखुफोरजों बुलायबायना। नोंखौलाय सोरथो बुलायनो थिना? बे जोंखौ होसोनायखौ नुवाखै नोङो? नङाबाथ' जों सानैबो दा गोजौआवसो थांसिगौमोन। आल्लागौ। मारै लोंनांगौ जाखोब्रा बेखौलाय? थावाफ्रा मा? लोङाबाबो दानो गाज्रि मोनलायगोन। आंना हिनजाव मोजाङा। आंना इमु सनायासो बेसे गोथाव बानायलांदोंमोन माथो। आं जाबा सासेया रागा जोंलायगोन ना दा। गाज्रि दा मोनसे दे सना इमु, नोंनि एवनायखौ जाथ'लालै आं। बर'सा, नायलाय आं मा मा मैगं लाखोथाय? बा, नों मैद्रु सिनायो होनदा? ओं, मानो सिनाया जानांगौ दिनै? आङो लगाय मोन्देर मैद्रुखौनो खाबाय। आच्छा, नों गोथाव मोनो नामा? ओं, गोथाव मोनथारो आङो। एबार न'आव थांनोसै जाबाय आंना। एमु, मा जाखो नोंलाय? मा जालाबाया नोंलाय, हा? जानोबा? नों ओंखाम जाबोआसैना, बेखायनो जादों बे। ओं। बेखायनोथ' फैनो हायाबा दा फैनो ओंखारदोंमोन आं। जेबो नङालै, न'आव थांसै थुदो। आइसो, माथो मोखांफोरानो दोलाजोबथारबाय आंना। नायजाथारला माथो मोखांफोरानो। बे साला पापिस्ट'फोरनि थाखायनो जाबाय। माबा जौ फेना गोग्लैना दोलादलाबायनाय बायदिसो नुबाय। मालायनि एफा नेचारेल मोखांखौनो। अबस्थाफोरानो गाज्रि जाथारबाय माथो दासान्दि जुरि नोंना। गोसो थोनायाबो गैलाबा, मोजां मोननायाबो जालाबा, बेबायदिसो जासिगोन आंनि जिउआबो। बे आइ आफामोनाबो मानो राजि जाया दिनै? मानो राजि जाया? न'आवबो थांखाथारला माथोसै आङो। आंखौबा सिमांनो हराखै। थाङा आङो बेबायदि न'आव। थांखाथारलाबो आङो। नोंसोर मानो बुजिथारा? नोंसोर मानो गनायथारा? बेखौ दि बेसे मोजां मोनो आं, बेखौ दि बावनो हाला आं। बावनो हाला आङो। दुखुलै, आंनि बेसे दुखु।
बेसे दुखु सिमां मा जाबावनांगौ जोंनि लाभ स्ट'रिया मा जाबावनांगौ दिनै मा जाबावनांगौ दुखुनि ओंथिखौ मा बुजिगोन दुखु होग्रायालाय सोराङाव जे बुन्दा मा खालामबावनो आङो नानां सोरखौ दुसिबावनो आङो आंनि गाज्रि खाफालखौसो ना सोरां मावजि बुन्दाखौसो ना सिमांखौसो ना सोरखौ दुसिनो आंलाय सोरखौ दुसिबावनो आंलाय खामजोबथोंसैलै बेयावनो नांला आंनो जेबो नांला गैला जुरिया दिनैनिफ्राय थांनानै दंब्लाबो गोथैजों समानसै आङो गोथैजों समानसै नोंनि नामुनि सानखौबो सावजोबसै आङो सिमां माथो खालामबावनो आंलाय बेखौलाय बिदै दैनो दोनसै नामा गैखाला जोंनि लाभ स्ट'रिया सिमां आं बेसेबां मोजां मोनोमोन सिमांखौ नाथाय सोर बुजिनो जाय मोजां मोनदों बिसो मिथिगौ मा अबस्थायाव फासिना थाखो आंलाय हाथारलासोलां दुखुआनो मा हाथारलासोलाय आङो आयौ सिमां आंनि सिमां नों थागोन जेब्लायबो आंनि आमाय थुखु बिखा समफ्ल आंनि बिबु बिला गासैयावबो आं बावनो हानाय नङालै सिमां नोंखौ बावनो हाथारनाय नङालै आङो अबेबा मंगल ग्रहफ्रावसो थांना थाहैनो लुगैबायलै आङो थानो बाबायलां बे बुहुमाव सोरनिफोरसो नांबायदां आंनि राशिफोराव आइलै आफालै आइ आफामोनाबो मानिथारालै एसेबो बुजिथारा मानो आंनि थाखायनो सिमांखौ मोनासैना नों आंनो मोनहोफिनगोन र' नोंखौ सिमांनो हरफिनगोन आं आंजों थानो हाखाथाराबालाय माथो खालामनो जायजों थाना खुसि मोनो बेजोंनो हरफिनगोन आं नोंखौ सिन्था जानाङा जुदि बिहामजो दिनै ओंखाम ओंख्रिखौ आं संसै आंनो संगौमोन ना आयै मानोथो नोंलाय संनांगौ नाङा दे बिहामजो आंनो संगोन नों साननैसो थाथ' रेस्ट थाथ' बिहामजो एमि आइयाबा माला सफैगोन आलु गायनो थांदों बिसोरबो आंबो जि थांनो गोसो जादोंमोन आयै मालाबानो थांबाय बिसोरो नोंसोर मोजांबालाय हाजोआव थांजागौमोन नोंसोरो ओरैनो अब्लाबो जेबो नङामोन ना आयै दे दाबो जेबो नंला दे टाउनफोरावबो मेरला थांनो मोनबावगोन ना दे होमबा नों थाथ' बिहामजो आं ओंखाम ओंख्रि संहैखानोसै ओमफ्राय आयै आंलाय बोरै बिदि जिरायबाय थानांगौ जाखो ए हामाथो जाखो नोंबोथ' ओरैनो जिरायाखैना दे नों थाथ' दे आइ आं दे आयै होमबाबो मैगंखौ हाजागौमोन खोमा आङो नांलायाहाय आंनो हानो हायो जेबो नङा दे आइया खस्थ' मोनसिगोन ना ओमफ्राय दे जेबो नङा दे मादार इन्डियालाय बांद्राय गाज्रिबो नङा नंनाया नाथाय अब्लाबो नोंसोरखौ बै समखौ गोसोखांबाथाय रागा जोंनो ओंखारो आङो आंनि सिमाङा नोंसोरनि थाखायनोथ' नोंसोरनि मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखायनोथ' गोजान जाबाय सिमां नोंखौ लानानै सिमां नुदों नाथाय मा खालामनो बायफ्लेजोब्बाय आयु मा जाखो बेलाय सोर खुबै हरखो बेयावलाय सोर बेयो खिरखिथिं खुबै हरनाया आयु माथो रावखौबो नुहुराबो सोर बेलाय बेबायदि खुबै हरनाय मालायनि न'आव बोरैबा मानसिनाव नांफ्लांबायबा मा जानांगौमोन जाखो र' मा बुस्थु बियो नायनि आङो आयु माथो माबा लिरनायसो दंबावो बेवहाय लाभ लेटारसो हरखो ना माखोसै सोरबालाय सोर फाग्ला फाग्लिनि फिसा बेलाय बोरो मा लाभ लेटार लिरदों बियो
सना आं नोंखौ बाहेरायाव नेगासिनो फैथ'लाय जोंहा नोंनि सिमां आयु माथो सिमांसो बेवहायसो फैखो नामा बेलाय आयु आरो मा लिरबावदों बेवलाय आरो नों फैयागौमानि बेवहायनो थाबाय थागोन आं हे जाव दानाबा सोरबा नुबा मा जानांगौ जाखो मानो फैनांगौ बेलाय बेवहायलाय माथो दासिमबो फैयाब्रा बेलाय दा रागा जोंनांगौबा अन्थाइखौनो खुबैहरबाय थागोनलां इयो सिमां दासो फैनो रोंबाय ने दहायनिफ्राय नेगासिनो आं इयो ओमफ्राय नों मानो बेयाव फैनाय सोरबा नुबा मा साननांगौ बाद दे सोर नुयै नुथों नोंखौ लांनोसो फैदों आं लांनो आयु मा होनदों आं माबोरै थांनांगौ जाखो नोंजों माबोरै थांनो बाइकआव गाखोनानै थांगोन आरो सिमां बेबायदि थांजालाबायो नामा जानला मोनला गोदाव सोराव मानो थांजाया बेलाय हा मानो थांजाया ना नों बेयावनो थाबाय थानो गोसो जाबाय ना सोरांखौसो गोसो थोमारबाय नामा नोंलाय एकदम सिरिथाखा नोङो आंखौ बादे जानला मोनला बखि खालामा सौखि जागोन आंजों होमबालाय माथो थौ आंजों दानो आयु सिमां ओमफ्राय आं जेबो थफ्ला थफ्लिखौनो लाबोआखै थांनोलाय आंबो गोसो जायो मानो नांलायगौ बेफोरखौलाय आं बायना होगोन ना गाखोदो जल्दि दाइलग होबाय थानाङा दिनैनो खारखानोसै जोंहा हाबा जाहैखानोसैबो आयु नों आंखौ लांफैमारदों दे गाखोदो माम्बे डाइरेक्ट थांखानोसै दा सोरबा नुगोन थांफाखानोसै खोमालै आङो बेनोसै चान्स मोननायावनो डान्स नायखानोसै दे जल्दि गाखो ओं सिमां ओं र' गाखोनि दिनैबा हले जोंनि मोजां मोननायखौ रावबो हमथानो हाला ओं ना खारखानोसै जोंहा नोंखौ गोजानाव लानानै थांखानोसै आं जोंखौथ' रावबो मोनखाला ओं थुदो इयो सोर फन हरखोथाय बे फनथन बाद दे हमनाङा र' सिमां खेबसे हमना नायनि हेलौ दे थाब रायलाय नै बिहामजो हाबायथ' दं नोंलाय माबा आयै आङो माने नै खाथिनि दखानावसो फैदोंमोन ओमफ्राय मानोमोन आयै माबाहाय अमा बिबु एवदोंमोनहाय आङो बेखौनो नोंखौ साखिनोसो नागिरदोंमोन आङो मा अमा बिबु आयै ओं बिहामजो ओं गोथाव संथारदोंमोनहाय आङो नै थावदोंना थावाखै साखिनायफैलाय मामे फैदो आरे बा अमा बिबु ओमफ्राय सिमांजों थांबाथ' आं अमा बिबुखौनो मोनजानाय नङा माथो आयै एफा गोथाव संदों अमा बिबुखौ खुगायावनो खुदै फैखाबायसो आंना लुबैजोब्बायहाय आङो जाबायना जायाखै सिमां दिनै थांथ'ला आङो मा होनदों ओं दे माने सिमां आंना मोनसे प्लेन खालामदों जोंना सानैजोंना आरामसे मोजां टाइम लाना खासै दिनैलाय माथो जाखो दिनैहाय नोंजों थांबा एफा गोथाव अमा बिबुखौनो मोनजानाय नङा आङो थांगारा माथोसै आङो दिनै माने आङो आंनि माखासे बुस्थुफोरखौ लाना थांफानो सानदों सिमां मिन्थिबाय बेफोरखौ लायाबा आं थांनो गोसो गैथारा ओइ आं बायना होगोन ना माखौ सिन्था खालामदों नाङा सिमां आं आंनि बुस्थुखौ गारनानै थाङालै मालायनि न'आव बेबायदि आं नोंजों फाक्का थांथारगोन जों मोजाङै डिसकास खालामफिनगोन दे थांनाय टाइम डेटफोरखौ मिथिखा जुरि आं हले लांथारखागोन नोंखौ ओं जागोन दे आंखौलाय थगायखोसो ना माखोसोलै बेलाय